साबायखर थाबाय भगतपारा खेराइसालि हारिमु आफादनिसिम। बे राङागुरा गेलेग्रा फोथारावहाय मैयानिफ्राय जागायनाय दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि जे बोसोरसालि जथुम्मा बेखौ बानजायबाय थानाय बानजाय आफादनि गासै दैदेनगिरि गुदि बाथौ आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै मावथि लाइमोन आफादनि माइनाव आफादनि आरोबाव गुबुन गुबुन हादोर रायजो आरो जिल्लानिफ्राय सफैनो हानाय थान्दै लोगोसे रायजो राजा नोंथांमोन जोंनि बेयावनो दहाय एसे आगोल फुंखा सुबुं हिसाबै बिबुंथि लाखिलांनाय सुदेम नार्जारी MBBS LND बिथांनिसिमबो गोसोनि गोजोननाय बावबाय। बेजों लोगोसे जोंहा आरोबाव सार बारहुंखा बिथाङा दंफैयो बिथांनिसिमबो साबायखर बावबाय। मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनो आं लाबाय एकदम फ्रेंकलि दि बयनिख्रुइबो साबसिन मोजां मोनदों आङो दिनै उदालगुरियाव फैनानै जे सुबुंफोरनि बाहागो लानाय जोंनि रायजो राजाफोरनि बाथौ धोरोमारि जोंनि फोलेरनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम बे बाहागो लानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनानै लानो लुबैदों जे आङो एसेबां गिदिर बेबायदि मेल मिटिङावहाय बाथ्रा बुंफेराखै। स' दिनैनो सिगां होननानै बुंजायो।
आरो बिनि सिगां मोनसे गोमोथाव जिनिस आं मोननो हाबावबाय बे जाहैबाय मावनायनि सिगां बान्थाखौ मोनग्रोनाय बायदि मोनबाय आं दाने बान्थानि थाखाय आं बेसे बुरजा मावनो हागोन बेखौसो साननो गोनां जाबाय दा आंनि जायनाखि टपिक्स एबा आयदा बे जाहैबाय समाजारि हेफाजाब होलायनाय आरो धोरोमारि बिहोमा आं बिजिनायाव आंनि मोनदांथियावहाय समाजारि हेफाजाब होलायनाय बे हाबाफारिनि सिगां धोरोमा सिगांसिन होननानै आं सानो मानोना धोरोम सिबिनायनि गेजेरजोंसो जोंनि समाजखान्थिनि नियम निति आसार खान्थि गासैबो जिनिसा जोनोम जायो स' गुबुन गुबुन धोरोमफोरनि बाथ्राखौ बुंनो नाजायासै खालि जोंनि बाथौ धोरोमारि मानसिफोरनि बा जोंनि रायजोफोरनि बाथ्राखौ बुंनो आवगायग्रोबाय स' बाथौ धोरोमारि जोंनि रायजो राजाफोरा इसिं जायनाखि जोंनि हेफाजाब होलायनाय जोंनि जागायजेननाय बे जाहैबाय बाथौ धोरोमनि बागै आं बुंनो नांला स' बाथौ धोरोमारि साफ्रोमबो मानसिफोरनि आसार खान्थिया ओरैबायदि नोरोम जोंनि फुंनिफ्राय बेलासिसिम जोंनि बाथौ आरज गाबनायनिफ्राय लाजेननानै आलासि सिबिनाय मावनाय दांनाय गावनो गाव मा होनो जाथि खुरमाजों सोमोन्दो लाखिनाय न' खाथिजों सोमोन्दो लाखिनाय बे गासैखौबो धोरोमावनो जों मोनबोयो स' जोंनि गेजेराव मोनसे बाथ्रा फैयो सोरबा माबा मोनसे अगेन मावबा धोरोम गैथारै मानसिया होननानै बुङो धोरोम गैयै होननाय माने इनाय मावग्रा मानसिखौ बुंनाय जायो धोरोमा बेनो जे जोंनियाव थाखानाय मानसिजों मानसि हेफाजाब होलायनाय गनायलायनाय न'खराव अनलायनाय मोनसे जायगायावनो ज' जिरायनानै ओंखाम जानाय बे जोंनि गासै जे हारिमु जोंनि बे थासारि बे जाहैबाय न'खराव जानाय बेजों लोगोसे मा जाबावो जोंहा सावरि बादालि जानाय जों समाजाव बेबायदिनो दायो मोनसे समाज गोदोनियाव मोनसेयावनो मोनसे धोरोमावनो ज' थानानै जोङो हाबा हुखा सावरि बादालि बेबायदिनो सोरनिबा सारादु बा क्रिया पान्ड्रा बेबायदियाव थांनाय गथ' जोनोम जानायाव हेफाजाब होनाय बेबायदि गोबां खामानिफोरखौ जोङो धोरोमजोंनो लाबोनानै खामानि मावदों स' धोरोमा थाबोबाय थादों गथ' जोनोम होयोबा मा खालामो गथ' जोनोम होनायाव जोंहा धोरोमारि माखासे खामानि दं आरोबाव माबा हाबा जायोबाबो जोंनि समाजाव आसार खान्थि हिसाबै हाबानि नेमखान्थिजों धोरोमनि खामानि मावनो गोनां जायो पान्ड्रा सारादु जायखौ होननानै बुङो बेयाव समावबो जोङो धोरोमनि अजा लानानै फुजारि लानानै एबा जोंनि जानागुरि लानानै जोंनि पान्ड्रा एबा सोरगोआरि जानायनि फारसे इसोरनि खाथियाव आरज गाबनायनि बेयावबो धोरोमनि खामानि दङ स' धोरोमा सिगां बेजों लाफानानैनो जोंनि रायजो राजाया जोंनि धोरोमाव लाइजौनिफ्राय लानानै थुलुसि बायदि मैया लाइखं बानायनाय माबा बानायनाय बायदि मैया बानायनाय बाथौ दुमनाय बायदि मैयायाव जोंनि समाजनि जोंनि एखे बाथौआरि मानसिफोरनि हेफाजाबफोरखौ नांगौ जायो स' बियो गोदोनिफ्रायनो मोनसे सोलिबोबाय थानाय जोंनि आसार खान्थि दानिया जों जाबाय थानाय जोंनि गासिबो जे बिहोमा बे बिहोमानि गेजेराव आं बुंनो नागिरदों लायो मा दासो जाय मोसानायखौ मोसालांदों बियो खेराइनिनो मोनसे आइटेम जोंनि कालचार एबा हारिमुफ्रा जोंनि धोरोमजोंनो फैफाखाथारनाय गासैबो जिनिस दायो आं नुदों दाखालिसो दौदिनि मा होनो जारा फाग्ला तेन्थामालिनि मोसानाय माने जि गुफुर लानानै मोसानाय बेखौबो जों दा जौस्राङाव लाबोबाय स' बे खेराइनिनो मोनसे बाहागो दा जोंनि गासैबो जिनिसफोरा धोरोमजों कालचार लाखिनायावहाय हारिमु लाखिनायाव जोंनो गासैबो गुदि बाथौ धोरोमारिनि दारैनो जोंनि हारिमुफ्राबो दासिम थांनानै दङ बा दंबाय थायो बे जिनिसखौहाय दाना जोङो मोनसे रोखोमाव जों बेखौ पजिटिभआव लाबाय थानि दे दाना मोनफ्रोमनिबो जोंनि गेजेराव मा थायोलायनो बेरेखा एबा उल्टा अपोजिट साइडखौ जों दाना नायदिनोलाय जोंनि गेजेराव जों मानो लेथेर फिथेर जादों नायदिनोलाय जों दा मा जाबाय मिथिबायना बेनि सिगां मोनसे बाथ्रा गोसोखांदों सारा अबयसे भाई सासे जोंनि PhD डक्टर सार दङ बेनि सिगाङाव बुंनो आं उसुबिदा मोनदों अब्लाबो आं बुंनो नागिरदों जे
human nature is a complex phenomenon होननानै बुङो मानसिनि जोंनि आसार खान्थि जोंनि जे सोलिनाय बेयो ओरैबायदि रोखोमनि गोमोथाव आलदा आलदा डायनामिक आलदा आलदा जिनिसनि दं होननानै बुङो मानसिफ्रा गोबां गोसोनि मानसि दं गोबां आसार खान्थिनि मानसि दं ससियेल फेक्टर बा बाय'लजिकेल फेक्टर होननानै बुङो आरो मोनसेया जाहैबाय ससियेल कनस्ट्राक्शन समाजनि जोंनि थासारि एबा दाथाय जों मारै दङ बिनि दारै जोंनि मानसिफोरनि साननाय हनाया आलादा आलादा एबा गुबुन गुबुन जायो होननानै बुङो कालचारेल आरो बाय'लजिकेला जाहैबाय जोंनि हारिमु आरो जोंनि थानाय आबहावा नायनानै जोंनि आसार खान्थिया आलादा आलादा जायो होननानै जों मिथिगौ आरो मोनसेया मा जाहैबाय साइकोलजिकेल मेकानिजम होननानै बुङो जायखौ बेयो जादों धोरोमाव नांथाबनानै थानाय एबा जायखौ गाव फोथायो बेखौनो नंगौ होननानै साननानै लानाय मोनसेया जाहैबाय इन्डिभिजुवेलिटि बे जादों गावारि थारमाने आङो ओरैबायदि ओंख्रि मोजां मोना अथ'स' बैखौ जायो नैबेखौ जाया दावदै जायो आङो गुफुरखौ सुखुवा गोमोखौ जायो खायसे जायो गुफुरखौल' गोमोखौ जाया आं माने ना बालाबाथिया बे जानो हाया किन्तु बेबायदि एखे आयसा गैयै नाखौ जानो हायो दस्राखौ थ' बे जाहैबाय गावारि एबा इन्डिभिजुवेलिटि दानिया जोंनि समाजनियावहाय बेरेखा जोंनि जायनाखि फेक्टर बेयो मा जादों बुंफ्लांनाय जायो गाज्रि दामोन दाना आङो नामखौ बुंला बा जेखौबो बुंला जोंनाव बे समाजनि खेथ्रआव जोंहा मोनसे फेक्टर थाबा जों जमा जानो हायासै मानो हायासै गंसे गामियावनो जोङो मा जाबाय एखे जायगायाव एखे रोखोमनि ओंखाम ओंख्रि जानो हाला आंहा दिनै जाया नैबेयो थांनो मोना नैबेहा गोथै गारनायाव थांनो मोना आंहा धोरोमा थिना आं बेयाव थांनो हाला जाला लोंला खालामजाया बेबायदि रोखोमजों जों दा मा जाहैबाय समाजाव जयै खामानि मावनांगौआव जों मा जादों आलदा जानो गोनां जादों बेयो मा जादों होननानै आं दहाय खोन्थाखाबाय दानिया जोंनि मोनसे जिनिसाबो जाबावबाय मा बे दाख्लिसो मागो दमासिनि जोंनि खाथियाव राजबंसिफोर दङ दे बिसोरो जोंनि बर'फोरनि न' मोसानानै मागिदों अब्ला माखासे धोरोमखौ बुंला गुबुन धोरोम बाथौआरि नङा गुदि बाथौनिबो नङा बिसिनाव सोंदोंमोन जोंनावनो खामानि मावग्रा सासे दङ बिसिनि बिहामजोफ्रा मोसादोंखाय आं सोंदों आरो मैया मोसानायाव बेसेबां रां मोनखो होननानै सोंदोंमोन आरो गैया उमुक न'खरावथ' जोंहा बे दमासि फालिया जोंनिया दमासि नङा होननानैसो बुंदों जाबाय आरो जोंहा दमासि फालिया बैसागुबो फालिया जोंनाव दामागि जों फैसा हरा बिदि जाबाय दानिया नायदो कालचार हेरिटेज जोंनि कालचार एबा हारिमुवा एखे बर'आवनो दमासिया आंनि नङा होननानै बुंनो हाबाय बैसागुआ आंनि नङा होननानै बुंबाय होमबालाय दानि नैबे मोसानाया सोरनिथो बे जाबाय जोंनि फेक्टर आरो दा जों बिदिजोंनो गावखौ बावलांनो नागिरबाय थाबाय जों दा बिदि सोलोंबाय आरो दा बेखौ आं ओरै होननो नागिरदों गावारि बे जाहैबाय इन्डिभिजुवेलिटि आङो थाखा हरनो हाया आङो मोनसे पलिसि खालामनोसै बिदिबो जानो हागौ आङो बे धोरोमनि मानसि नङा आंना जोंनाव बिदिया जोंनि धोरोमाव दमासि सोलिया आं ओंखायनो फैसा हरनो हाया फैसा हरनो गनायनि थाखाय बे बाथ्राखौ बुंनो जानो हागौ किन्तु गोसोआ बेबायदि थांथारदोंब्ला बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव जाबाय आरो दा जों बिनि थाखाय मा जादों समाजाव हेफाजाब होलायनाय बे भाषाफ्रा जोंनि गेजेरावहाय फेक्टर हिसाबै ओरैनोथ' जोंहा सोलिगासिनो दङ बेबायदि फिसा फिसा फेक्टरफ्रा जोंनाव दा ओंखारबोबाय आरो दानिया सानदों गुबुन हारिनिखाय बुंबाय जोंनि हारिनि मानसियानो ज' दख'ना गाननानै मोसाहैबा मा जालायखो दाना बेहायबो बुंगोन ना होमबा जों बिनि सायाव अननाय आरो बेजों लोगो जानानै मालाबा समाजनि समान खामानि मावनांगौबा हेंथा जागोन ना जाया बे मोनसे फेक्टर नंगौना नङा सब धोरोमाव मोनसे धोरोमनिनो जायोबासो आं दा फंसेयै बुंनांगौ मोनसे धोरोमनिनो जानो हायोबा हारिया खौसे जानो हायैनि बाथ्रा गैया जोंनि थाखाय बे बिराद गिदिर गाज्रि जानानै थाबाय आरो जोंनि गेजेराव जों मोनसे जिनिस मोनदांदों दा बबेबा मोनसे धोरोमा खौसेयैनो खामानि मावो बाथौआरि जोंनि गुदि बाथौआ खौसेयै खामानि मावो बेबायदि खामानि मावनायलाय बिथांमोना गावजों गाव हेफाजाब होदों गुबुन धोरोमसो जोंहा बे फैसा हरनांगौ गैया हेफाजाब होनांगौ गैया
गुबुन धोरोमसो जों बाय थांनाङा अथ'स एखे बर' एखे थैनि मानसि माब्रैथो खौसेथि फैनो धोरोमा जोंखौ खौसे खालामनायावहाय मोनसे फेक्टर हिसाबै एलिमेन्ट हिसाबै जोंखौ बादा होबोबाय थाया जायनि थाखाय जों दा गसंथानो गोब्राब जाबाय जायनि थाखाय जों गावखौनो फानबाय बै माहारिनि मानसिया बे मोसानाय माहारिनि मानसिया मा होनगोन दहायनि मोसानायनि माहारिनि मानसिया मा होनगोन बैस्रा बेबायदि दमासि गैयाथारमोन बिसोर बिदि खुनु मोसाया बिसोरो खुनु कालसारावनो गैला मालाय बर'बाबो बिसोरो आलदा सिनायथि होदोना होआखै थिग बेबायदि फिसाखायसो बिसोरो बेनिफ्राय देरसिनावबो जों जुदि बिदियाव थाङो अब्ला जों माबायदि थांनानै थागोन दाना सास्टेनेन्स एन्ड सास्टेनेबल बे भाषायाव गोजोर थैयारिया जोंना बेसे बुरजा गोबाव दंब्ला बेनि सायाव दहाय जोंहा सारा डक्टर सारा बुंदों जे जोंनि देहाया बा सावस्रिया थिग थायाबा जोंनि रांखान्थिया दुर्बल जागोन लोरबां जागोन जों थाखा फैसा गैयैयाव आरोबाव मा जागोन जों फोजोबनानै लागोन नायनो हायैयाव फाहामनो हायैयाव हस्पिटालाव थांनो हायैयाव जों गावखौ फोजोबनानै लागोन आरो जायफोर नायनो हादों बिसोरबो थाखा फैसानि आंखालाव गोलैगोन ओंखायनो देहानि सांग्रांथिखौ दहाय सारा मोजाङैनो बुंदों माखौ जानांगौ माखौ जानाङा माबायदि जायोबा मोजां गाज्रि बेनि फारसे बुंबाय धोरोमनि बिहोमाया समाजनि गावजों गाव हेफाजाब होलायनायाव जोंनियाव बर' माहारियावहाय एखेबारे धोरोमजों समानखा धोरोमखौ लाफानानैसो जोंनि समाजाव हेफाजाब होलायनाया जायो एखेबारे बे थाफाबाय थायो हाबानिफ्राय लाबाबो बे धोरोमाव दंफादेरो स' मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जोंनि धोरोमनि जिनिसा हाबफानानै दं आरो जोंनि दायो जों दा मावगासिनो दङ बे जोंनि दा मोसानाय दामनाय खननाय गासै जों खाम सिफुं सेरजा बायदि मैया बाहायदों दामजुफोर बेबो गासिबो जोंनि धोरोमनिफ्राय फैनाय जिनिस स' जोंनि बाथौ धोरोम बाथौ गुदि बाथौ धोरोमनि सिङाव थानाय गासै जिनिसा जोंनि समाज खांनायाव ओरैबायदि हेफाजाब होदों नाथाय जोंनि बिनि बेरेखा फेक्टर्सआ जोंखौ मालाबा मालाबा खोमसि लामायाव लांदों स' आं बे बाथ्राखौ बुंबाय आङो मोनसे आलादा बाथ्रा बुंनो बायह्रायाव ओंखारनाय आं माबा माबि जाब्लाबो जेबो साननो नांला बेबायदि खालामनानै जों बांद्राय लाइट खालामनानै गावनि माइनावनि सायाव हगारो धोरोम फुजिनाया नोंनिल' बायदि जों खालामो गावनि माइनावनि सायाव बा हिनजावफोरनि सायाव जोङो स्रा हगारनानै गावखौ बायजोआव दोननानै धोरोमनि माखासे खामानिफोरखौहाय लिरदोदो खालामनानै गालाङो बेनि थाखाय दुखु खस्थ' लानानैबो जेसेबां खामानि मावदों माइनावफोरनि थाखाय आङो बर' माइनाव बिथांमोननिसिम कौटि कौटि साबायखर मोनसे भाइरेल ओंखारदों साख्रि ओंखारदों होननानै बुंदों साख्रि ओंखारदों मा साख्रि ओरैबायदि नांगौ डिप्ल'माया मा नांगौ जाबाय आरो डिप्ल'मायाथ' माने माबानि नांगौ मा होनोमोनलाय हटेल मेनेजमेन्ट नांगौ बेनिबो डिप्ल'मा नांगौ आरो मा नांबावगौ नार्सिं बे नार्सारि माने नार्सिं खालामनाय मेडिकेल बेनिबो डिप्ल'मा नांगौ होननानै बुंबाय आरो मा नांगौ सुइपार बे माने खि गारग्रा हासुदै गारग्रा बेबायदिनिबो नांगौ जाहैदों आरो मा नांबावगौ मेनेजमेन्ट बे बेंक एकाउन्टेन्ट थारमाने एकाउन्टेन्ट बेंकनि बे एकाउन्टेन्सि बेनिबो नांगौनो डिप्ल'माया बिराद बुरजा नांगौ ओमफ्राय मा नांबावगौ जाहैदों मा होनो बेखौ धोरोमनि माखासे जिनिस मिथिनाय बेनिबो सार्टिफिकेट नांगौ जाहैदों साख्रिया बे बेसे गोबाव बे कन्टिनिउ थैजासे मावनांगौ जाहैबाय आरोखि ओमफ्राय बेथन दंना गैया बेथनथ' गैया जाहैबाय बेथन गैयै माबायदि जब जागोनब्ला बे ओमफ्राय सुटि थुटि दंना गैया बन्द' सन्द' बन्द' गैया जाबाय आरो माबायदि मानसिफोरखौ माने बेबायदि बेकार मोनसे टाइम खाथायदों नोंथ' जोंखौ जाम्बा बानायदों दुनियाव बेबायदि मोनसे साख्रि थानो हागौ नामा जे गासिबो डिप्ल'मा नांगौ अथ'स' सुटि गैया कुनु बन्द' गैया कुनु फोरबोनि बन्द' मोना आरोबाव बेथनबो गैबावा माबायदि जिनिस नांगौ बुरबक होननानै रायबाय आरोखि जोंखौ टाइम पास खालामदों नोङो अनलाइनजों बुंबाय थानायमोन नालाय जोंखौ जास्ट टाइम पास खालामनानै जोंखौ बुरबक खालामनाय जाबाय आरोखि तखन होनदों आरो बियो दङ बे बुहुमाव बेबायदि साख्रि दं जाबाय आरो मा साख्रि बिलाय दङ बुंनो ना मा जाबाय आरो बे जाहैबाय बिमा स' बिमाया हर गेजेरावबो गथ'साया
गगा मोनदों ना लोमजादों ना मा खालामदों बेखौ नार्सनि खामानि मावनो गोनां जायो खिदों हासुदों बायदिसिना खालामदों मेटरनि खामानि मावनांगौ जायो न'आव मा मा दं गैया बेखौ एकाउन्ट खालामनानै माइरं दैरं थाखा फैसा दंना गैयैखौ बिमायानो बा हिन्जावानो खामानि मावनो गोनां जायो स' गासिबो जिनिस जानाय लोंनाय हटेल मेनेजमेन्ट होननानै बुङो जायखौ जानाय लोंनाय संनाय खावनाय बेनिखौबो बेनो मावनो गोनां जायो सोरहाबा माबा मोनसे जादों खाथियाव बे थांनो मोना हौवाफ्रा थांगोन फिसाफ्रा थांगोन सोरबाया थांगोन बायदिसिनाफ्राव थांबाबो हिन्जावफ्रा गावहा थांनो मोना बयबो थांनो मोनगोन बेहा सुटि गैया बेनि थाखाय जोंनि हौवाफ्रा बेनो बेथन होआ एक्सट्रा बेथन होआ अथ'स' बेयो बाहायबावो मालाबा नांगौबा बेयो गावनो दोननायखौनो जोंनो हौवानो बा फिसाइफोरनो अनजालुफोरनो एसे एनै हेफाजाब होबावो बेनो जाहैबाय मोनसे स' बिमा माहारिया धोरोम लाखिनायनिफ्राय लानानै फिसाखौ देरदोखोननिफ्राय देरजासिम मानसि जाजासिम नोजोर होनायनि जे हाबाफारि गुबुनफोर जाथियाव माबायदि आं मिथिया बर' माहारिनि बिमाफोरनि जेनाखि सतीनि आखल कैरेक्टारिटिक्स आखुथाय बे जोंनाव दङ आलासि सिबिनायनिफ्राय लानानै गासैखौबो लाजोबनानै जोंनि बेवहाय बर' माहारिनि साफ्रोमबो बिमाफ्रा बेबायदि आखला बा कैरेक्टारिटिक्स आखुथायफ्रा गुनफ्रा दंजायो होननानै आं बाख्नायो स' बे मोनसे जाहैबाय आङो गोबां बाथ्रा बुंला
जादोंना उदै मोसानाया जोंनि बे साहापारा थानायजों जोंनि बे कफि खायला फबनायजों एसे मोजां समायदों समायै समायै एसे मोजां समायदों समायै समायै थादो जायो